ला बेबायदि पस्टा होलाबायखा मिन्थिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिन्थिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिन्थिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिन्थिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिन्थिबाय मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिन्थिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिन्थिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा मोनानि अपारेशना जोब्बाय फैयै फैयै जों नैबे थांनानै सनापुर मोनफैबाय दा जों सनापुरावनो दङ आरो मोनसे भिडिअ ओंखारदों नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बेखौ आं जास्ट मोनसे ओरैनो लाफानाय जादों आरोना बेखौ ससे लाफानाय जादों दा नोंथांमोना मिथिखायो गोबानो जायबा भिडिअ बानायदों बेखौ नोंथांमोना मिथिखायो गोबानो आं बेखौ बुंलायनांगौ बाथ्रायानो गैया बिनि मुं बैनि मुं बेखौ आं बुंनांगौ बाथ्रायानो गैया दा जों थांगासिनो दं जों दा एसे ओंखाम जाना लानोसै बेबायदिनो आरो बेबायदिनो मालाबा हरबो जायो दाथ' एसे थाबैनो जादों दिनै दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा मेलाबो जागासिनो दं राज मेला मैयाहाय जालांनाय जाथाय नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ अफि दैमारिजों आंजोंहाय फन रेकर्ड रायलायदोंमोन आरो बेखौ लानानै मानसिफोरा गोबां कमेन्ट हरदों आरो कमेन्टखौ आं नायनो सोलाबाखै दा बेनि गेजेरावनो आङो नोंथांमोनखौ गोजोननाय फोरमायनो सानो गोबां मानसिफोरा गोदान गोदान साबस्क्राइबार फैदों माखासे भिडिअ नायनानै जोंहा बसआ मोनफैबाय नै ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो बस मा ओंख्रि जाखो बोरमा जाबाय बोरमाजों दिन सानसे मोनजायाखैमोन ना बोरमा ओमफ्राय दालि नामा दालि ओमफ्राय थाबाव जाबाय लालाय बिराद दामलै बेसेसो लायो ओरैनो गासै 2200 थांदोंलै सानैदो जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिन्थिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिन्थिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिन्थिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिन्थिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिन्थिबाय मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिन्थिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिन्थिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिन्थिबाय जानला मोनला बेबायदि जाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिन्थिबाय बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिन्थिबाय खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिन्थिबाय हिनजाव मानसि जोङो मिन्थिबायना गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिन्थिबाय आंखौ बदनाम दा खालामखा मिन्थिबायना नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ आङो बिसोरनि मुंखौ बुंलायनांगौ खोथायानो गैया दा नै जोंबो थांगासिनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन न'आव थांनानै उन्दुनोसै आरो फुजा नायनाय जाया फुजा नायनोसै मानोना राज फुजा सोलिगासिनो दं गुवाहाटियाव गोबां जायगायावनो सोलिदों लख्रायावबो दङ आरो लोगोसे नैबे पामुयावबो दङ